दा इखौ जों बोखांनोसै बारा गोबाव दोनबाथाय मोजां जानाय नङा नायदो बरिया जाखाबाय हेलो लोगोफोर नै दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय जों दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननिसिम जोङो खजा बानायनो नागिरदों खजाखौ माबोरै न'आवनो इजियैनो बानायनानै जानो हायो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय होमबा दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोङो इयाव खजा बानायनो थाखाय मैदाखौ लाबाय दा इयाव होबाय बेकिं पाउडार दे जाबाय दे होनबा इयाव दा थाव होनानै लाबाय बेखौ दा लगायग्रोबाय मिक्स खालामबाय मोजाङैनो थावखौ एसे गोबाङैनो होबाय जाहाथे इयो मोजाङैनो जायो इदि सेथुमबाथाय इदि गथा खानांगो माने इदि गथा खायाबाथाय माने थावा नांबावगौ आरो दा जोंना जाबाय बियो थावा जिखिनि नांगौ इखिनि होजाखाबाय दा इखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाबाय नै इदि सेथुमनानै इदि गथा थानाय जानांगौ होमबाना बियो जाबाय जों दा इयाव दै होनोसै दैखौ एसे एसे होनानै नांगौ बायदियै मिलायनानै लगायसिगोन नङाबा इयो दैया बारा जाबाथाय मोजां जानाय नङा एसे एसे होनानै मिलायनानै लासिगोन नै दा मोजाङैनो नाना लानोसै जोङो नै जों दा मोजाङैनो नाना लाबाय दा इखौ दसे दोनथ'नोसै खोबहाबनानै 20 मिनिटसो इनि उनावसो बानायसिगोन जोङो इखौ जों दा दसे खोबहाबनानै दोननोसै ओमफ्राय जों दा खजायाव होनो थाखाय सिनिखौ फुदुंनानै लाग्रोनोसै सिनि रोसियाव होनांगोन ना खजाखौ ओमफ्राय दा जों सिनिखौ फुदुंनानै लाग्रोनोसै नै आं दा इयाव 300 ग्राम सिनि लाबाय बेखौ फुदुंनोसै दा दै होनोसै नै आंना दा सिनिया गोदौबाय इयो एसे दै लाव दं दा एसे गथा जाजासे फुदुंनोसै आङो दसे सम गोदौ होथ'नोसै दसे एसे गथा जानांगौ होमबासो मोजां जायो खजायाव नै जोंना दा सिनिया रेडि जाबाय बेफोरबायदि बोलिलायबाय गथा जाखाबाय इयो दा जों इखौ खांथ'नोसै नै ओमफ्राय आङो सिनिखौ खांखांनानै दा इयाव सारायाव थाव दिखांबाय गुदुं जाना थाथसैयो जों दा ओमफ्राय खजाखौ हानानै लानोसै 20 मिनिटसो दोनखांनायनि उनाव नै जों खजाखौ हानोसै दा बेखौ एसे आखाइजों नाथाबना लाबाय बिदि नाथाबनानै होबाय इखौ नै इखौ इदिनो नाथाबनानै हानानै लानोसै ओमफ्राय नै गेजेराव बेफोरबायदि जानांगौ फाग थानांगौ इसे होमबाना इयो खजाया मोजाङैनो जागोन जों दा इखौ फिसा फिसायैनो हाना लानोसै इदियैनो फिसा थुख्रा खालामना लानोसै जोङो बारा गेदेर हाया इखौ थावाव होबाथाय बुगागोन इयो ओंखायनो फिसा फिसायैनो हानानै लाखानोसै जोङो स्पिडआव होनो हागोन दे
नै हाखांबाय दानिया जों इखौ एवहैनोसै नै आंना थावा दा जखानि दुंबाय थावा बारा दुंद्रायबाथाय जानाय नङा गोजा खामद्रायनानै बियो मेथाइया जानाय नङा ओंखायनो थावखौ एसे दुंब्रुब्रुआवनो होनांगो बारा दुंद्रायनोबो होनाङा दा आं मेथाइखौ होनानै लानोसै होबाय दा इयाव इदि फेम्फा फिसा फिसा ओंखारबोसिगोन होमबाना इयो थावा जाबाय होजोबखाबाय आङो दा इखौ लासै लासै एरना होनांसिगोन नङाबा गोरसा गोरसा होबाथाय इयो बायस्रा लांनो नागिरगोन नै दा इयो एसे गोजौआव फैबायानो सायाव बुगाबाय एसे अरखौ एसे खमैनो होना दोनबाय बारा फरा अरखौ बारा कारा होबाथाय मेथाइया मोजां जानाय नङा खामनानैल' गोजा जानानै होगोन ओंखायनो जोङो अरखौ लासै लासैनो होनानै खालामबाय बेखौ एवबाय दा इखौ जोङो दसे गोजा गोजा जाजासे एवसिगोन नै नायदो खजा साइज जाखाबाय बरियानो इयो खामबानो जासिगोन दा एसे लासै लासैनो खामहोलांनोसै जोङो इखौ ना मा होनो नै लोगोफोर नायदो जोंना मेथाइया कालार लाबोबाय एसे जासिगोन लोगोफोर बियो ओमफ्राय फारसेथिं सिनिया गुसु जानानै थाबाय जोंना सिनिया गुसु जाबाबो जेबो जाया मोजांसो जायो बारा गुदुंद्रायाव होबाथाय मेथाइया बोरैबा जानो नागिरो गुरै गुरैनो फैबा नै लोगोफोर जोंना दा मेथाइया जाबाय जों इखौ खांनानै लानोसै दा नायदो बेखौ खांग्रा खांग्रि सिनिनि दैयाव होनांसिगो दा होमबानासो मोजाङैनो जागोन इयो गासिबखौबो होखाजोबनोसै नै लोगोफोर नायदो जोंना खजाया रेडि जाबाय दा बेखौ दा सिनिनि रोसिया हाबजासे ओरै एसे एसे लरायनानै होनोसै सोमावनानै बेलथाय बेलथाय दा बेखौ जों बोखांनोसै बारा गोबाव दोनबाथाय मोजां जानाय नङा नायदो बरिया जाखाबाय बोखांनोसै दा नै लोगोफोर दा आं नोंसोरनो बोखावनायनानै दिन्थिनोसै माबायदि जादो नै बरिया जाखादो नायदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्लाथाय जोंनि बेफोरबायदि गोदान गोदान रेसिपि भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो दा होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगो मोनफिनलायसिगोन गाबोननि ब्लगाव